बे सल'आ जाबाय गोदो गोदाय राजा महाराजा समनि। उदांस्रि नोगोर मुंनि गंसे समायना रायजो दंमोन। बे उदांस्रि नोगोर रायजोनि राजानि मुङा धरमराज। बे उदांस्रि नोगोर रायजोनि सिङावनो थाइगिरगुरि मुंनि गंसे फिसा गामि दंमोन। बे थाइगिरगुरि गामिनि मानसिफ्रा आबाद मावनानै जाग्रामोन। बे गामियावनो मेब्ला आरो रुबुस्रि मुंनि सानै बिसि फिसाय थायोमोन। बिस्रा गोरिबमोन। मेब्लाया सानसेमानि जोबोर खस्थ' मावोमोन, अब्लासो बोथिसे ओंखाम जानो माइरंनि बेसेनखौ मोनोमोन। मेब्ला आरो रुबुस्रिहा दाख्लैसो हौवासा गथ' मोनदों। रुबुस्रि, नों बे बाबु फिसाखौ मोजांनो जोथोन लादो। गोबां बोसोरनि उनावसो गसाइनि बोर सारस्रिनायाव जों बे हौवासा गथ'खौ मोननो हादों। आं साननैसो न'आव फैथ'नो हानाय नङा। माहाजोना फालांगिनि थाखाय आंखौ नोगोराव थिनहरदों। जोंहा जोनोम जागोदान गथ' दं। नों बेबादि थासारियावबो आंखौ हारसिङै गारनानै थांनो नागिरदों। आं माबोरै हारसिं सामलायगोन बे गथ' फिसाखौ? रुबुस्रि, बे गासैखौबो आं बे गथ' फिसानि थाखायनो खालामनो थांगासिनो। आं आरो खस्थ' खालामगोन जाहाथे जोंनि बे बाबु फिसाखौ आलो आलो खांनो हायो। नों जिंगासिनो नाङा, आं थाबैनो फैफिनगोन। आं आबैखौ बुंखाबाय, बियो सम सम फैनानै नायफैगोन। नों जिंगासिनो नाङा। दे, नों थाङोब्लालाय थांदो, थेवबो थाब फैफिननो नाजाबानो जाबाय। औ रुबुस्रि, नाजागोन थाबनो फैफिननो। आबै, नोंनि बे बाबु फिसाया जोबोद समायना, एखेबारे नोंनिनो लाथारदों। नाथाय बे मेब्लाया नोंखौ बेबादि हालोदाव गारनानै मानो थांनांगौ जाखो? गसाइनि बोर सारस्रिनायाव गोबावनि उनावसो फिसाज्ला सासे मोनदों। एसेबो अननाय गैया नामा बिहा? बाथ्राया बिदि नङा आबै। जोंहा दानिया गोबां रांनि गोनांथि जागोन। बेनिखायनो बिनि बिफाया दायो बायजोआव खामानि मावहैनो गोनां जादों। नोंथ' मिथिखायोनो माथो आबै, जोंहा न'खरनि हालोदा माबायदि। बे गैयाब्लाबो आं हारसिङैनो बे गथ'खौ खांनो हागोन आरो बियो थाबैनो फैफिनगोन। बे फैफिनजासिम आंनि एसे खस्थ' जागोन। नों जिंगासिनाङा आबै, आं दंना। आं नोंखौ मदद होफैगोन। आं हारसिंनो 3 गथ' खांबोबाय। नोंनि आबौआथ' गोबाव सम बायजोआवनो थायोमोन। माब्लाबाथ' दान 3 गाहाम जालायलायोमोन न'आव फैयैया। अब्लाथ' आबै, नोंहा जोबोर खस्थ' जायोमोन। खस्थ'थ' जायोमोन, नाथाय खामानिखौ मावाबाबो जाया। बिदिनो समफ्रा मारै बारलांखो मिथिना मोनासै। दे उन्दुदो दे राजा फिसा, आफाया नोगोराव थांदों नोंनो गस्ला गोदान लाबोगोन। दे उन्दुदो दे आंनि राजा फिसा। सोर फैदों? आंसो बाजै, सम्बारु। दरजाखौ खेवलाय बाजै। मा जाखो सम्बारु, एथ'ग्राब हराव मानो फैखो? बाजै, नोंनो आं मोनसे खौरां होनोसो फैदों। मा खौरां सम्बारु, बुंलाय दे। बाजै, आं साननानै मोनाखै बे बाथ्राखौ नोंनि सिगाङाव माबोरै बुंनो। मा एथ'ग्राब गिदिर बाथ्रा जाखो सम्बारु, दे बुंलाय। दे बुंदो दे सम्बारु। बाजै, आदा माइब्लाया गैला। गैला? बबेयाव थांखो? बाजै, आदाया नोगोराव थांबाय थानायावनो हाजोनिफ्राय फिस्लायना गोग्लैना थैनानै थांबाय। मा? थैनानै थांबाय? सम्बारु, नों मा जानला मेनला बाथ्रा बुंफैदों?
आबै आं जानला मोनला बाथ्रा बुङाखै थार बाथ्राखौनो बुंदों गासै फालांगिनि थाखाय थांनायफ्रा फैफिनजोब्बाय आदा मेब्लाया फिस्लायना गोग्लैलांबायनो बिनि गोथै सह'खौबो मोनासै जाबाय दे जाबाय दानिया नों थांदो थां जाबाय फिसौ जाबाय दे जाबाय जानानै थांबाय हे गसाइ बे नोंनि मा गेलेनाय हरखाब मानो बेबायदि खालामना हो फिसा आंनो दै एसे लोंहोदो आं जोबोर दै गांदों नोंथाङा बेयाव जिराय फै आं दै लायनानै फैनि साबायखर फिसा जोबोर समायना गथ' दान मोनबेसे जाखो दायो दान मोनथाम जाबाय सादु आफा अ दान मोनथाम जाबाय नोंना हौवाया बबेयाव खामानि मावहैयो आंनि फिसाया बे बुहुमाव गैला सादु आफा जेब्ला बे बाबुआ 4 साननिल'मोन अब्लानो मोनसे जाथायाव थैनानै थाङो बेथ' जोबोर दुखुनि बाथ्रा जालांबाय खोनानानै दुखु मोनबाय आं गसाइनिबो मादि माया गेलेनाय फारसेथिं सुखुखौ हरदों फारसेथिं दुखुखौ हरदों बिफाया गथ'नि गेलेनाय जानाय लोंनाय देरनायखौनो नुलाङासै फिसा गथ'नि मुंखौ मा दोनदों सादु आफा दासिमहालागै आं बे बाबुनि मुंखौ दोनाखै आं साननानैनो मोनाखै मा मुं दोनब्ला मोजां जागोन अ बाथ्राया अब्ला बिदिसो बे सादुखौथ' नुनानै जोबोर गियाननि साननो गोरों नुदों बेनिखायनो बे बाबु फिसानि मुंखौ दोननो खावलायनोसै नामा सादु आफा नोंथाङा गाज्रि मोनाबा आंनि बे बाबु फिसानि मुंखौ दोननो हागोन नामा नोंथाङा जा मुं दोनगोन बेनो बे बाबु फिसानि मुङा जागोन आं दोननो नोंनि गथ'नि मुंखौ औ सादु आफा नोंथाङानो दोनदो आंनि फिसानि मुंखौ नोंथाङा बेबादि खालामब्ला आं जोबोर गोजोननाय मोनगोन फिसा नों बेबादि लुगैबायब्ला आं थारैनो बेबादिनो खालामगोन आं आंनि मोन्थोरजों नायखांगोन नोंनि बे समायना गथ'नि मुंखौ मा दोननाया हामगोन आरो लोगोसे फैगौ समाव बिनि जिउआ माबोरै सोलिगोन बिनि बागै आं मिथिनो नाजागोन वाह जोबोर गोजोनबाय आं बे गथ'नि फैगौ समखौ मिथिनानै बे गथ'आ सरासनस्रा गथ' नङा बियो फैगौ समाव जोबोर गिदिर खामानि मावगोन नोंथाङा मा बुंदों आं जेबो बुजिनानै मोनाखिसै रोखा रोखा फोरमायदो सादु आफा नोंनि बे गथ'आ फैगौ समाव बे उदांस्रि नोगोर रायजोनि राजखुंग्रिजों जुलि जागोन आरो बे रायजोनि महाराजा जागोन बे रायजोनि महाराजा जागोन नोंथाङा बेफोरखौ मा बुंदों जों गोरिब मानसिया माबोरै रायजो गंसेखौ मोननो हागोन नोंथाङा आंखौ नंखाय बाथ्रासो बुंदों जों गैजारोङि होननानै नोंथाङा जोंखौ बेबायदि बुंनानै अपमानसो खालामदों नोंथाङा आंखौ मानो नंखाय आसा होदों आंनि बुंनाय बाथ्राया माब्लाबाबो नंखाय जाया आं जा बाथ्राखौ बुङो बेनो जाखायो आं माब्लाबाबो नंखाय बाथ्रा बुङा नाथाय माबोरै आंनि बे फिसाया बे रायजोनि राजा जानो हानांगौ जाखो माबोरै जागोन आं मिथिया नाथाय बे गथ'आ सानसे बे रायजोनि राजा जामारगोन आंनि बाथ्राखौ फोथाय आं दिनैसिम नंखाय बाथ्रा बुंफेराखै सादु आफा नोंथांनि नायखांनायाव माबाफोर गोरोन्थि जादों खोमा आंनि बाथ्रा आरो नायखांनाया माब्लाबाबो गोरोन्थि जाया नों आंनि बाथ्राखौ फोथायाखै दायो आं जा बाथ्राखौ बुंनो थांगासिनो नों बे बाथ्राखौ मोजांनो खोनासं नोंनि हौवाया हाजो सानिफ्राय फिस्लायना गोग्लैना जिउ गोमादोंमोन ना नंगौना नङा आंनो बुंलाय नों
साधुनि बिदि बाथ्राखौ खोनानानै रुबुस्रिया जोबोर गोमोबाय। बियो साननानै मोनासै साधुआ गावनि फिसायजों जानाय जाथायखौ माबोरै मिथिखो। गावथ' साधुनो बिदि मा जादोंमोन जेबो खिन्थायाखैमोन। दानिया रुबुस्रिया साधुनि बाथ्राखौ एसे फोथायनो हमनायसै आरो साधुखौ बुंनायसै। साधु आफा, बियो माबोरै जानो हाथावना? जोंहाथ' राजानि नखरजों जेबो सोमोन्दो गैया। बिदिब्ला आंनि फिसाया माबोरै राजमासिखौ मोनगोन? फिसा, आं बियो माबोरै जाहैगोन बिनि बागै बुंनो हानाय नङा। नाथाय बियो सैथो बाथ्राखा। नोंनि नोंसालाया सानसे बे रायजोनि राजा जागोन। बेखौ गसायानो लिरनानै हरखादों। बेखौ रावबो सोलायनो हाया। नोंनि नोंसालाया सानसे बे रायजोनि राजखुंग्रिजों जुलि जागोन आरो बे रायजोनि राजा जागोन। नों दाबो आंनि बाथ्राखौ फोथायाखै नामा? साधु आफा, नोंथांनि बाथ्राखौ फोथायबाय आं। जुदि आंनि फिसाया सानसे बे रायजोनि राजा जानो हायो, बेथ' आंनि थाखाय जोबोर गोगानायनि बाथ्रा। फिसा, बेखौ गसायानो लिरनानै हरखादों आरो गसायनि लिरनायखौ रावबो सोलायनो हाया। फिसा, नोंनि गथ'आ जोबोर साहसि बोलोगोरा जागोन। बिनि मुंखौ आं दोनगोन दावहारु। दिनैनिफ्राय नोंनि गथ'नि मुङा जागोन दावहारु। दावहारु, आंनि दावहारु फिसा। रुबुस्रिनि गथ'आ सानसे बे रायजोनि राजा जागोन। बे बाथ्राया गासै गामियाव अर बायदि गोसारजोब्बाय। गामिनि मानसिफ्रा रुबुस्रिनि न'आव फैनानै गुन खनफैयो। रुबुस्रिनि गथ'खौ बाख्नायफैयो। सानसे बे रायजोनि राजा जागोन, बेथ' फिसा बाथ्रा नङा। सानथ्रि गाहाय, आं जोबोर मेंनाय मोनबाय। लोगोसे जोंनि गरायफ्राबो मेंबाय। जों बेयाव दसे जिरायना लानोसै। नों आंनि जिरायनो थाखाय थाग थियारि खालाम। महाराजा, नोंथाङा गाज्रि मोनाब्ला जों ससे थांबावनोसै। ससे थांनानै गंसे गामि मोनगोन। जों बै गामियाव थांनायानो गाहाम जागोन। जोंनि गरायनि थाखाय गोथां गांसो, लोगोसे जोंबो जाग्रा आदार मोनगोन। नंगौ नामा? बेथ' जोबोर मोजां बाथ्रा। थ' बिदिब्ला बै गामियावनो थांनोसै। बेनिफ्राय जों जा गामियाव थांगोन, गामिनि मुङा मा सानथ्रि गाहाय? थाइगिरगुरि महाराजा। थाइगिरगुरि? आंनि रायजोआव बेबादि मुंनि गामिबो दं। आं दिनैसो मिथिदों। थ' बिदिब्ला बयबो। महाराजाया दानिया थाइगिरगुरि फारसे थांनायसै। महाराजा धरम राजा बे अरनाव मैहुर खालामनो फैदोंमोन। महाराजाया थाइगिरगुरि गामियाव मोनहैना नुहैयो मानसिफ्रा ज' ज'नो बबेयावबा थांगासिनो। एसे नायहरनानै नुबावो मानसिफ्रा मोनसे न'आव ज' ज'नो दं। बिदिखौ नुनानै महाराजाया बुंबाय, सानथ्रि गाहाय, बै मानसिफ्रा बै न'आव मानो ज' जानानै दं आरो गोबां मानसियानो थांगासिनो? महाराजा, बेनि बागै आं मिथिया। नोंथाङा बिथोन होब्ला आं दानो खौरां लाना फैनोसै। बेनि गोनांथि गैया सानथ्रि गाहाय। जों बै साधुनाव सोंनो हागोन। आंजों फै नों। माखासेफ्रा बेयावनो जिरायथ'। खुलुमबाय साधु बाबा। जै जाथों फिसा, जेब्लायबो देरहासार जानो हाथों। साधु बाबा, मानसिफ्रा बैयाव मानो ज' ज'नो थांगासिनो? माबाफोर फोरबो दं नामा? बिसोरनाव सासे गोमोथाव गथ' उजिदों। बेखौनो गासै मानसिफ्रा नायनो थांगासिनो। गोमोथाव गथ'? माबायदि गोमोथाव? सानसे बे गथ'आ बे उदांस्रि नोगोर रायजोनि राजा जागोन। आं बेखौ नायखांनानै मोनदों। बेयो माब्लाबाबो जानो हाया। बे साधारन गोरिब गथ'आ माबोरै रायजोनि राजा जानो हागोन? जागोन। बे गथ'आ सानसे बे रायजोनि राजखुंग्रिखौ जुलि लानानै बे रायजोनि राजा जागोन। साधु बाबा, नोंथाङा मिथियोना दायो नोंथाङा सोरजों रायज्लायगासिनो? आं नोंखौ सिनायाखै। सोर नोंलाय? आंनो बे रायजोनि राजाया। नोंथांनि नायखांनाया गोरोन्थि जाबाय साधु बाबा। नोंथाङा जा बाथ्राखौ बुंदों बे बाथ्राया जेबो ओंथि गैया। सासे गैजारोङैनि फिसानो आं आंनि फिसाजोखौ बिलाइगोन, बेथ' जोबोर मिनिथाव बाथ्रा जाबाय नङाना? बे बाथ्राखौ आं गावनो बानायनानै बुङाखै। बे गथ'नि खाफालाव बेयो लिरनाय दंखायो। बे गथ'आ बे रायजोनि राजा जाखागोन। बेखौ रावबो सोलायनो हाया। बे गथ'आ जोंनि फोलेरनिबो नङा। बे सरासनस्रा गोरिब गथ'आ माबोरै आंनि रायजोखौ मोनगोन? बे बाथ्राखौ आं माब्लाबाबो फोथाया। महाराजा, राजफोलेरनि थै थाब्लाल' रायजो खुंनो हायो, राजा जानो हायो, बेबादि बबे बिजाबाव लिरनाय दं? नों नोंनि अहंकारखौ गारनानै बे बाथ्राखौ फोथायना लादो। सानसे बे गथ'आ नोंनि फिसाजोखौ जुलि लाना बे रायजोनि राजा जागोन। आं नोंथांनि बे बाथ्रा बुंनाया नंखाय जागोन होननानै फोरमान होगोन।
बे गथ'आ माब्लाबाबो रायजो मोननाय नङा आरो आंनि फिसाजोखौ जुलि लागोन बेथ' जोबोर गोजाननि बाथ्रा। साधु बाबा, आं नोंथांनि बाथ्राया नंखाय जागोन बेनि फोरमान लानानै नोंनि खाथियाव फैगोन आं आरो बेखौबो गासैनोबो फोरमान होगोन दि नोंनि नायखांनाय नोंनि बाथ्रा बुंनाया गासैबो नंखाय गोजा। नों बेनि जिंगासिनो नाङा। जेब्ला बे गथ'आ बे रायजोनि राजा जागोन अब्ला आं गावनो नोंखौ थांनानै लोगो हमहैगोन। बे समा माब्लाबाबो फैनाय नङा। सानथ्रि गाहाय, थरु बिनिफ्राय। बिनि अहंकारानो बिखौ सानसे खैफोदाव खोख्लैगोन। महाराजा, दानिया जों मा खालामनो? बै साधुनि बाथ्राया सैथो जामारोब्ला? नों जिंगासिनो नाङा सानथ्रि गाहाय। जायखिजाया सुबुङा राजा जानो हाया आरो बेथ' जोबोर गोरिब नखरनि गथ'बावसो। बे साधुआ गासैबो नंखाय बाथ्रा बुंदों। बै साधुनि बाथ्राया आंखौ जोबोर जाल्लायाव खोख्लैबायना। बेयो माब्रै जानो हागौ? सासे गोरिबनि फिसाया आंनि फिसाजोखौ जुलि लागोन आरो आंनि रायजोनि राजा जागोन। नङा नङा, बेफोर गासै नंखाय बाथ्रासो। नाथाय साधुनि बुंनाय बाथ्राया सैथो जामारोब्ला जोबोद खैफोद जागोन। आं बेबादि थाबाय थाब्ला जानाय नङा। आं साधुनि बुंनाय बाथ्राखौ माब्लाबाबो जाहोनो हानाय नङा। माबा मोनसे खालामनो नांगोन। अखानायै महाराजाया हारसिंनो थाइगिरगुरि गामि फारसे थांनो लानायसै। बियो दानिया राजा जानानै नङा, सासे नोगोरनि माहाजोन मानसि जानानैसो ओंखारदों। बियो थाङै थाङै रुबुस्रिनि न' मोनहैयो। न'आव सोरबाफोर दंना? नोंथांनो सोरखौ नांगौमोन? आं बेयावनो फैदों। खोनानो मोनदों बे न'आव सासे गथ' दं जाय फैगौ समाव जोंनि बे उदांस्रि नोगोर रायजोनि राजा जागोन। बेखौनो खोनानानै गथ'खौ नायफैदों आं। आं खोनानाय बाथ्राया थारमार नामा? औ, नोंथाङा थार बाथ्राखौनो खोनादों। आंनि फिसाज्लायानो फैगौ समाव बे रायजोनि राजा जागोन। बिदिब्ला आं थि न'आवनो फैमारदों। नोंथांनि मुंखौ मिथिनो हागोन ना आं? आंनि मुङा रुबुस्रि। नोंथाङा मानो सोंखो? रुबुस्रि, नों आंनि बाथ्राखौ मोजांनो खोनासंदै। आं नोगोरनिफ्राय फैदों। आंखौ महाराजाया गावनो थिनहरदों नोंनि नोंसालाखौ नायनो। गासै रायजोआवनो मिथिजोब्बाय नोंनि नोंसालाया फैगौ समाव बे रायजोनि राजा जागोनखौ। नोंथाङा बुंनाय बाथ्राया सैथोमार नामा? औ, सैथोमार। बेनिखायनो रुबुस्रि, नोंनि गथ'खौ आंनो हरदो। आं खांगोन नोंनि गथ'खौ। नोंथाङा बेफोरखौ मा बुंदों? आं मानो हरगोन आंनि फिसाखौ नोंनो? नों गोरोन्थि बुजिनो नाङा रुबुस्रि। नोंनि फिसाज्लाया फैगौ समाव रायजोनि राजा जागोन। बेयो बेबादि गोरिब जिउ खुंनानै माबोरै राजा जानो हागोन? राजा जानो धोनि जिउ खुंलायनांगौ नामा? आं आंनि फिसाखौ हरा। नोंथाङा दायो बिनिफ्राय थांनो हासिगोन। नों बाथ्राखौ बुजियाखै रुबुस्रि। नों हारसिंनो बे गथ'खौ माबोरै खांगोन? दायो गथ'आ उन्दै। जेब्ला देरगोन नों बेखौ मोजांनो खांनो हागोन ना जाहोनो हागोन? हमना ला हरखाब माबाफोर बेरामाव गोग्लैबाय। बेबादि थासारियाव नों मा खालामगोन? सोरनाव मदद बिहैगोन? बे गथ'आ माबाफोर जायोब्ला अब्ला बे रायजोनि फैगौ हालोदा मा जागोन? बे गथ'नि खाफाला मोजां। बियो सानसे बे रायजोनि राजा जागोन। बिनिफ्राय आरो मोजां बाथ्राया जाबाय महाराजाया गावनो बिखौ खांनो बिहरदों। नाथाय आं बेखौ नोंनो हरब्ला माबोरै थागोन? बेनि अनगा आंहा बे बुहुमाव रावबो गैला। आं मिथिगौ रुबुस्रि, सासे गथ'खौ बिमानिफ्राय बोखारनाया जोबोर गिदिर पाप। नाथाय गसाइनि लिरनायखौ जों सोलायनो हाया। बियो बे गामियाव थाबाय थाब्ला बोरै रायजोखौ मोनहैगोन? बे गथ'खौ जों उन्दैनिफ्रायनो फोरोंनांगोन। अब्लासो इयुनाव बे गथ'आ सासे देरहासार राजा जानो हागोन। नोंनो जेसेबां रां नांगौ आं होगोन। नाथाय नों बे गथ'खौ आंनो हरदो। बे मानसिया थार बाथ्राखौनो बुंदों। आं माबोरै बे गथ'खौ हारसिङै खांनानै राजा बानायनो हागोन? नाथाय आं फिसाखौ बेनो हरब्ला सोरनि मोखांखौ नायनानै थाबावनो? नाथाय आंनि दावहारु फिसानि इयुननि थाखाय आं बेखौ आंनिफ्राय गोजान खालामनांगोन। अब्लासो बिनि जिउआ इयुनाव जोंखांगोन। आंलाय मा? आंथ' बेखौ अरायसमनि थाखाय हराखै। सानसे ना सानसे दावहारु फिसाया आंनि खाथियाव फैखागोन खि फैखागोन। रुबुस्रि, मा सानबाय थाखो? जागोन दे, आं हरगोन गथ'खौ। नाथाय नों आंनो मोनसे रादाय होनांगोन। माबायदि रादाय? आंनो नोंथांनिफ्राय जेबो नाङा, नाथाय नोंथाङा आंनो रादाय होनांगोन। जेब्ला आंनि दावहारु फिसाया देरगोन नोंथाङा बिनो आंनि बागै खिन्थानो नांगोन। बिनि जोनोमगिरि बिमाया बिखौ फानहराखैमोन। बिनि गोजों इयुननि थाखायसो गावनिफ्राय गोजान खालामदोंमोन। आरो आंखौ आंनि दावहारु फिसाजों इयुनाव लोगो हमहोनांगोन। अब्लासो आंनि फिसाखौ नोंनो गथायगोन। अ,
बे गथ'नि मुङा दावहारुसो बिदिब्ला जागोन दे रुबुस्रि आं नोंनो रादाय होयो जेब्लायबो आं नोंनि फिसा दावहारुनो नोंनि बागै खिन्थाबाय थागोन नों राजमहलाव थांनानै गोसो जायोब्ला सम सम बेखौ नायहैनोबो हागोन नोंथाङा आंनि फिसाखौ मोजाङैनो जोथोन ला आंनि दावहारु फिसा थांदो नों जों सानसेब्लाबो लोगो मोनफिनगोन रुबुस्रिया गोसोखौ जेरैखि जाया हमथाना गावनि गथ'खौ गथायना होनायसै गोसो सिं सिं खामखांदों थेवबो फिसालानि इयुनखौ साननानै बियो गोजोननायसै बियो थोबसेबो मोदै गारासै फिसाखौ गथायनायाव खुनुरोखोम हमथाना थाबाय नाथाय फिसाखौ लांखांनानैसो जोबोर दुखुजों मोदैया र' बोहैनायसै गोबारै गाबनायसै गथ' नोंनि आयुआ जोबोर गुसुं माखौथो ओरैनो नों जोनोम लाफैखो नोंनि जिउआ गोलाव जागौमोन जुदि नों बे रायजोनि राजा जानांगौ नङामोनब्ला नाथाय आं मा खालामनो सानसे जुदि बै साधुनि बुंनाय बाथ्राया सैथो जामारोब्ला बिदियाव आंनि फिसाजोनि हाबाया नोंजों जागोन आरो सासे गोरिब निखावरि गैजारोङै सेंग्राजों सासे राजानि फिसाजोआ जुलि जायोब्ला जोबोर लासिं सिंनि बाथ्रा जागोन मानसिफ्रा आंखौ जोबोर मिनिगोन बेनिखायनो नोंखौ आं दानो बुथारखानोसै थांदो नों गथ' सोरगोआव आलो आलो थाहैदो नङा नङा आं बे गथ'खौ बेबादि सुथारनो हानाय नङा बे गथ'आ आंखौ आंनि फिसाजोखौसो गोसोखांहोयो नाथाय आं बे गथ'खौ बुथारखानांगोन नाथाय गुबुन लामायै नाथाय बोरै औ मोनसे सोलो मोनबाय बे गथ'खौ आं बे खादायाव दोननानै दैयाव फोजावहरनोसै हारसिंनो दैयाव गब'ना थैनानै थाहैगोन आंबो गथ'नि थैनायखौ मिन्थिनाय नङा आंनि पापबो जानाय नङा